दाखालि जे जयन्त एमएलए नाव थांदोंमोन बावहाय थांनानै नोंसोरो जयन्तनि एमएलए माबायदि जे दुखुनांथावा बेनो आथिङा नै माने ओरैबो बावसो नै माने सिगाङावहाय मोजांमोन ओमफ्राय बिनिफ्राय आथिङा माने बायनानै हारा गावफ्लेना अपारेसन खालामदोंमोन माने आदा खालामदोंमोन सिगाङाव ओमफ्राय दा बेनो माने दासिमावबो अपारेसन खालामनानैबो थाबायनो हायि ओरैबायदि दुखु खस्थ' खिनाय जानाय हासुनाय ओरैबायदि खस्थ'आवहाय भुगिनांनानै दं जनक बसुमतारी फंबाया। दा आंजों लोगोआवहाय सोमदोन बरगयारी ब्र दङ आरो लोगोसे फंबाय एनेथिं एनजे दङ दा बेयाव सफैनानै दङ आरो बेजों लोगोसे जोंनि गामिनि रायजो राजाफोर दङ ओमफ्राय बेजों लोगोसे आदा उफ्रिबो दंफैयो आदा उफ्रिया एसे बाहेरायाव थांथ'दों दा बेनिखायनो आङो दसे उनाव बिथांमोना मा सावरायगोन आङो नोंथांमोननो दिन्थिलांनो नाजागोन। नोंसोर दाखालि जे जयन्त एमएलए नाव थांदोंमोन बावहाय थांनानै नोंसोरो जयन्तनि एमएलए माबायदि बेबहार खालामामोन? जों जयन्त एमएलए नाव थांदोंमोन बेनि गथ'नि थाखाय थाइसे थाइनै सहाय बिनो बे समाव बियो होनबाय नोंसोर अबेनिफ्राय फैदों जों चिरांनिफ्राय फैदों आमानि निसिमानिफ्राय निसिमा खैला मेला बिसिनिफ्राय ओमफ्राय बियो बुंफिनबाय हजों नोंसिनि प्राइमारि दं प्राइमारियाव होदोंना होआखै खोन्थाबाय जों ब्लक प्रेसिडेन्ट होबाय मेम्बारनो होबाय बिसोरो उनाव मोनगोन होननानै मोनैयाव नोंसिम जों फैनाय जादों सार होननानै बुंबाय जों मानो फैदोंना सोंबावबाय बियो माने बे बेमारिनि थाखाय बेबायदि बेमारिजों जों लेखाबो लाबोफादों डाक्टारनि माबाबो लाबोफादों होनना बुंजोबबाय थाइसे थाइनै अननानै बेखौ अपारेसन खालामनो गोनांथि थाइसे थाइनै अननानै खावलायनो फैदों होनना बुंबाय जों अब्ला बियो बुंबाय नोंसोरो जोंनिमोनबा नोंसिनि प्राइमारिनिफ्राय फाथायगौमोन ना बे खोथा बुंदों आरो बियो ओमफ्राय आसुरि होनबाय जों मा नोंसिनिजोंथ' बुजिस्लाबाखिसै बे समाव ओमफ्राय अब्लाबो सार एसे अननानै हरथारबाव थाइसे थाइनै हरथार होनना खावलायनायावहाय आंनाव थाखा थफ्ला गैया सोर साफिनो आं रानना हरनो आंनाव फैसा गैया होनना बुंदों आरो बियो बे समाव जोंथ' जाम्बा मानसि नालाय जों सियै फैफिननाय जादों आरो बे खोथाखौ बे बुंदों जोंखौ। बिनि सिगां आरोबाव मालाबाफोर बा लकेलनि एमसिएलएफोरनावहाय हाबहैफेरदोंमोन नामा? हाबाखै जों। ओमफ्राय प्राइमारिफोराव नोंसोर हाबहैदों? प्राइमारियावथ' जों हाबनाय जायाखै प्राइमारियाव हाबनाया बेनो माने गामिनि मेम्बारनो जों हरदों गावबो लांफैदों। मा नाम मेम्बारनि नामा रमेश टाइटेलासो आं रमेश बसुमतारी बेजों समान साथाम हरनाय जादों आरो सानैया मोनबाय सानै बेमारिया मोनदों बे मोनाखै आरो ओमफ्राय रमेशआ होनदों जों गामिनि मेम्बारा माने बियो एमएलए फान्डआव फैनो हासिगौ बिनि मुङाथ' दा फैयाखिसै ना जों बेखौ नेबाय दाख्लै एमएलए फान्ड फैबाय एमएलए फान्डनिफ्राय फैबावबाय बबो गैया दा बेनिफ्राय जों बेजों रायज्लायफिननाय जायाखै आरो बिनि हखांनायनि उनाव जोंनि दुलाल ब्लक प्रेसिडेन्ट टाइटेलाव बसुमतारी नामायनिबो आदै दुलाल ब्लकनि प्रेसिडेन्ट लन्थिबारि 2 नं लन्थिबारिनि बिथाङा न'आव थांना हैदों गार्जेना न'आव थांना हैनायावहाय फार्स्ट टाइम हैदोंमोन लेखा बेयाव लाखियाखै आरो नेक्स्ट टाइमाव हैबावदों बेयाव लाखिदों ओमफ्राय दाखालि एमएलए फान्डआव बेबायदि 10,000 खरि चेक फैबाय ओमफ्राय जोंनि फैदोंना फैयाखै होनना बिथाङा माने न'खरनि गार्जेना सोंहैबावदों आरो न'आव थांना बिथाङा होनबाय सोरनो लेखा होआ उल्था बेनाव सोंफिननाय जादों आरो ओमफ्राय जों बेनिफ्राय जों जेबो उत्तर होफिनाखै आरो दा ओरैनो दा बे बाबुनि थाखाय नोंसोरो मा खावलायनो नागिरो? दा बे बियादैनि थाखाय माने जाया नोंनि मा होनो नोंनि नायगिरि चेनेलफोर बिसिनाव रायजो राजाफोरनाव आंनिनो फंबाय एबा बिमा बिफाफोर बेनि गथ'नि थाखाय जाया थाइसे थाइनै हरनो बिनि थाखाय आं आखाइ खबजबनानै खावलायो जोंनो बेखौ अपारेसन खालामनो गोनांथिथार दा अपारेसन खालामनो फैसा थोयियाव सिगां फंबाय इउटुबार बे सोमदोन बरगयारिखौ जों सोखांबाय बेयाव माने 50,000 मा 50,000 फैबाय दा जोंनो नांगौ 2 लाख थाखा आरो गेदेमाफोरनाव थांब्लाबो बुंहरजायो हरजाया दा बिनि थाखायनो माने जोंनि एनजि फंबाय मा नाम जायखिया बिथांमोननि चेनेलाव जाया बिथांनो रायजो राजा आइ आफाफ्रा नायो जा बे बियादै अजयनि थाखाय जाखिनि थाइसे थाइनै हरनो
बिनि थाखाय जों खावलायदों आरो बसुमतारी